आंनि मुङा सिरिबय बसुमतारी। आङो आवगायावबो जिल्ला आफादनिनो गाहाय नेहाथारि 3 बोसोर सालायलांबाय आरो नैबे खेबाव आङो जिल्ला आफादनिनो लोगो आफादगिरिसोमोन। नाथायबा जोंनिनो दिदोम आफादगिरिया मुस्रि भुपेन चन्द्र नार्जारिया गावनि देहा उसुख जानायलाय उपाय गैयैयाव सालायनो हायैयाव आंखौनो गिबियावनो आङो बाथौ बिबुंसार हान्जानिसिम रोजा रोजा साबायखर बावबाय। आरो दिनै जोङो कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम 3 बोसोरारि जथुम्मा कार्बि आंलं जिल्लानिनो गोदान थानसालि लुफुंनायनि गेजेरजों लोब्बा लानानै बानजाय आफाद मोनसे दाना होदों। बे जाबाय लांहिन बियाफ, बे लांहिन टाउन। बेवहायनो जोङो मोनसे नायल' जाले जिल्लानि 3 बिगा हा मोनदों। बेवहाय सरकारि अनसुंथाइजों लोगोसे जोङो नेरानेफेरा रायजोनि अनसुंथाइ मोननानै जिनिखि मन्दिर गोदान जों लुफुंनो हाबाय, बेखौनो लोब्बा लानानै दिनै जोङो 3 बोसोरारि जथुम्माखौबो बेवहायनो गाजा गोमजायै खुंफुंनो होननानै जों लाहार फाहार खालायदों। दिनै नैथि हाबाफारि फिरफिला बिरखांबाय। बिनि उनाव दा दंबावो जोङो नैथि थान्दैमेल। बे नैथि थान्दैमेलनि गेजेरजों जोङो जोंनि आफादखौ सिफायगोन आरो गोदान आफाद दाफिनगोन। गागि, लाइमोन, माइनाव मोनथामखौबो बायगोन। बे मोनथामबो बायनानै जोङो रायजोनि थान्दैफोरनि मदद लानानै आरो रायजोफोरनि मदद लानानै मोजाङै मोजां जाहाथे जोंनि कार्बि आंलं जिल्ला बाथौ गौथुमा नैबे गागि आफादखौ मोजाङै दैदेनलांनो हानाय रायजो राजानि गेजेरजों मोजाङै मोजां सासे नायल' जाल' गाहाय नेहाथारि आरो आफादगिरि जाहाथे सायख'नो हायो, आं बेखौनो बयखौबो खावलायखादों। मानो होनोबा जोङो गोबां सम मावबोबाय। बे मावनायनि गेजेराव निस्सय जोंना गोबां भुल भ्रान्थि थानो हागौ। बेनि थाखायबो आङो रायजोफोरनि खाथियाव खर' गंग्लायै निमाहा बिनाय थाबाय। मानो होनोबा जों सुबुं, बावहाय गोबां गोरोन्थि थानो हागौ। अब्लाबो दिनै आङो दौरि हान्जा गासैखौबो बे बाथौ बिबुंसारनि गेजेरजों खावलायनो सानदों। बिथांमोनाबो जाहाथे गामि गामि न'खर न'खर धोरोमारि जिनिखि आसार खान्थि नियम खान्थि बेफोरखौ मोजाङै फोसावहैयो। मानो होनोबा आफाद महरै रायजोफोरखौ बुथुमोसो, खिन्थु धोरोमारि फोसावदिं महरै दौरि दौसि बिथांमोनासो गोबाङैनो खामानि मावनो गोनां दङ। बेनिखायनो बिथांमोना जाहाथे गाव गावनि जिनिखि हाबाफारि, दौरिनि हाबाफारि, धोरोमारि फोसाबनाय, फेहेरनाय, फुवारनाय, बेवहाय जाहाथे बिथांमोनानो जेरावबो आग भाग लायो। आरो दिनै बे बाथौ गौथुम आफादनि गेजेरजों जों रायजोफोरखौ ज' लानानै दिनैहाय बेयाव सावरायदों। बेनि थाखायनो आङो अराय समावबो आरोबाव जाहाथे जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै अराय रायजोसिम आं गुरै खावलायगोन। मानो होनोबा दिनै बे मुगायाव जोङो गोनोखोआरि मुगायाव जों बलिखौ गारनानै बिबारजों सिबिनो नाजादों। दिनै रायजोफ्रा लैहोर लैहोर फैदों। दिनै बेनि गेजेरावनो जोङो माबाफोर जुदि गाज्रि आखु, जोंनि फेनाय मुवा जानाय आरो जोङो गथ' गथाय लामा सामा न'खरनि बिमा बिफा बोसोनखान्थि मानियै, बेखौबो आङो खावलायदों जे जाहाथे न'खरनि बयबो बिमा बिफा जानानै न'खर गारजेन जानाय, बिदा फंबाय जानाय, जों बयखौबो सबखौबो गावनिनो आंगो फिसा फिसौ होनना जों बुजायलायो। बेनो आंनि खावलायनाय। आरो जोङो नैथि हाबाफारि थान्दैमेल दङ। बेवहाय जों दुलाराय बाथौ गौथुमनिनो गाहाय नेहाथारि मुस्रि गणेश दैमारिखौ जोङो बिबुंथिगिरि महरै हांख्रायदों। बिथाङा जोंनि गेजेराव दा गैयाबाबो फैखाबाय। जों दान्दिसेनि उनावनो बिथांखौ जोङो रायजोनि गेजेराव सिनायथि होगोन। बेनो आङो दिनैनि जि सुंद' बिबुंथिया एसेनोसै। गिबियावनोसिम आंनि मुङा डिम्बेश्वर महिला। आं कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि। जोङो साननैनि हाबाफारि लानानै 4 आरो 5 एप्रिल
2022 मायथाइनि कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 62थि बोसोरारि जथुमा साननैनि हाबाफारि लाना खुंदों। बेहाय दिनै बे नैथि सानाव फिरफिला बिरहोनाय जाबाय। बेनि उनावहाय जोङो दा थान्दै मेलजों लोगोसे गेवलां मेल दङ। दा बे गेवलां मेलाव जोङो जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनिनो गाहाय नेहाथारि गणेश दैमारि बिथांखौ जों आलासि महरै हांख्रायनानै लाबोनाय जादों आरो लोगोआवहाय बिथांजों जोंनिनो दुलाराय बाथौ गौथुमनि लोगो नेहाथारि मुलुग मुं बुहुम बिथाङाबो फैफादों। बिथांमोनहा जोंनि दान्दिसे उनावहाय बेयाव सफैगोन। दिनै जोङो कार्बि आंलं जिल्लायावहाय दुलाराय बाथौ गौथुमनि सिङावहाय जोंनि बे कार्बि आंलंआवहाय गासै मोन 8 बियाब दङ। बिनि बादै जोंनियावहाय मोननै इउनिट दङ, गासै 10। बिनि अनगायै जोंहा गामि हिसाबै दङ। गामिया गासै कार्बि आंलं जिल्लायाव बारा गैया। 103 खान गामि मोनदों जोंनि गौथुमाव दा लोब्बा दङ। दासिम बिथांमोनजों जोंनि जा मोनसे मोगा मोगि एबा जोङो धोरोमनि बेलायावहाय जोङो बिदिनो जगाजग लाखिलायदों एबा जोङो फेहेरनाय फोसावनायावहाय बाथौ धोरोमखौ जिल्ला एबा बियाब एबा गामियारिया नाजागासिनो दङ। नाथाय जेसेबां हानांगौ जों बिदि हायाखैब्लाबो होमब्लाबो जोंनियाव नाजानाया थागोन, बेखौ जों मिजिंबाय। दा बेहाय दिनै जोंनि जा गेवलां मेल जागोन, बेहाय जोंनि गाहाय नेहाथारि दुलाराय बाथौ गौथुमनि बिथाङा बाहागो लागोन। लोगोसे दिनै जोंनियावहाय गासै थान्दै महरै मैया थांनाय हरावहाय महरै बाहागो लादोंमोन 5 थान्दै बिथांमोना बाहागो लादोंमोन गासै। दा दिनै आं कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बाथौ बिगोमानिसिम बेखिनि रादाबखौ फोरमायनाय जाबाय। गोजोन्थों।